खुलुमबाय बयखौबो रायजो राजाफोर थ' आंनि मुङा जाहैबाय ईशा ब्रह्म एन्ड हेज कोअर्डिनेटर अफ फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूट आं बिराद हेपि मोनसे एनाउन्समेन्ट लाबोनो थाखाय बेनो जाबाय दा जोंनि केम्पासाव माने मोनसे केम्पास ड्राइभ फैगासिनो दं आरोना फैनो थांगासिनो दङ बेनो एप'ल' हस्पिटालनि थाखाय एनि ग्रेजुवेट कैंडिडेट इन एनी स्ट्रीम बिसोर माने फैनानै माने रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन आरोना माने रेजिस्ट्रेशना दा जागासिनो दं थ' दा जाय कैंडिडेट जाय ग्रेजुवेट जाखांनाय जाय ग्रेजुवेट एबा ग्रेजुवेटनि एबभबाबो जागोन एज लिमिटआ जाहैगोन 21 to 27 नि आन्दाराव थ' जाय इन्ट्रेस्टेड दं बे फैनानै माने इन्स्टिटिउटआव फैनानै जोंनि बे मर इनफरमेशन नांगौबा बेखौ सोंफैनो हागोन आरो रेजिस्टार खालामफैनोबो हागोन आरो मा जब जागोन बे जाहैबाय जिआरइनि थाखाय गेस्ट रिलेशनशिप एग्जिकिउटिभनि थाखाय एप'ल' हस्पिटालनि थाखाय आरोना इंटरव्यू सिस्टेमा माबायदि स' इंटरव्यू सिस्टेमा माने जोंनि बे इंटरव्यूआ माने केम्पासावनो जागोन आरोना इंटरव्यूआ ओमफ्राय जों दा जोंनि स्टुडेन्ट्स नङिफोरखौ जाय बायरानिफ्राय फैगोन बिसोरखौ जों साननै नङाबा सानथामसो मोनसे ब्रास आप क्लास होगोन आरोना इंटरव्यूनि बारै बोरै जागोन इंटरव्यूफोरा बेखौ स' बिसोरो रेजिस्ट्रेशन खालामखांनायनि उनावनो बे क्लासखौ मोनगोन आरो इंटरव्यू पास जायोबा डाइरेक्ट प्लेसमेन्ट इंटरव्यूआव बिसोरो क्लियर जाबाथाय प्लेसमेन्टआ डाइरेक्ट बे एप'ल' हस्पिटालावनो जागोन जिआरइनि थाखाय सेलारि मेनसन सेलारियाथ' दा बिसोर मेनसन खालामनाय बायदिबा 35 to 45 नि गेजेराव मोनगोन आरोना फार्स्ट बे स्टार्टिं सेलारि जाहैगोन आरोना ओमफ्राय उनाव थाङै लासैनो इंक्रिमेन्ट जालांगोन आरो साबेसेसो लानाय साबेसे मानेथ' दा माने बिदि एक्जेक्ट माबाखौ होनाखै बिसोरो बाट लायोबा बुरजाखौनो लागोन आरोना थ' जायहा बा गोसो दङ जायहा माने इन्ट्रेस्टेड दं बिसोर गासिबो फैनानै रेजिस्टारखौ खालामफैनो हागोन आरो कास्टमार सार्भिसनि थाखाय only BTC ना BTC नि बाहेरानियाबो फैनो हागोन बे गोसोसो BTR निल' नङा लाइक सोरबाफोर बाहेरानिबा दंबाबो बिसोरो जेनेबा नर्थ इस्टनि आन्दाराव आरोना जाय गोसो बिसोर गासिबो फैनानै रेजिस्टारखौ खालामफैनो हागोन बेनो आंनि रिक्वेस्ट गासिबो स्टुडेन्ट्सनि थाखाय जाय ग्रेजुवेट खालामनानै दं इन एनी स्ट्रीम आरोना बिसोरो फैनानै रेजिस्टार खालामफैनो हागोन बे फ्लाइंग रुट इन्स्टिटिउटआव ओमफ्राय लकेशनानो जाहैबाय बे खोदोमतला जेडि रड बेहाय ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बाराबो होनाय दंखायो एनि प्रब्लेम बिसोर कन्टेक्टआव माने कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना माने दाथ' रेजिस्ट्रेशना जागासिनो दं ओमफ्राय दा टिल स्टुडेन्ट्सफोरा फैनानै बिफोर क्रिसमासनि सिगां माने रेजिस्टार खालामफैनो हागोन आरोना आरो बे माने एक्सटेन्डबो जानो हागौ आरोना रेजिस्ट्रेशन डेटआ माने एक्सटेन्ड खालामनो हागौ बेखौ